खानो फैदों जों लोगोफोर दिनै माने फार्स्ट जासिगोन आरोना बारा मोनाखै कमलाया थेवबो जानोसै आरोना जोङो ओमफ्राय गैलाना फैयो Hey, wer könnte sein? Hey, lecker, ich बेखौ Hey, das ist gut. औखौ Das ist gut. जाबाय दं जायोबा जाबाय दा बेखौ थाइसे गानसै ना मा गैया कमलाया बारा मोनाखै थेवबो जोङो माने जानो लुगैथारनानै गोथां गोथांबाबो जानोसै आरोना लोगोफोर दिनै माने फार्स्ट जागोन आरोना बारा माने मोनाखै एसे गोखै गोखै दङ आरोना थेवबो जानोसै जोङो जारौजों आंजों बिदिब्ला लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय लुगैनाङा दे लोगोफोर जों जानायखौ बेनि उनावहाय कमला जाखांनायनि उनाव आङो ओंखाम संग्रा रुमाव फैबाय फैनानै ओमफ्राय आङो बेदर एवनो नागिरदों आरोना बेदर एवनोसै सानजौफुनि थाखाय जोंहा माने खनथाम जानाय जायो आरोना फुङाव खनसे सानजौफुआव खनसे आरो मोनायाव खनसे ओमफ्राय आं दायो सानजौफुनि थाखाय बेदर एवदों आरोना बेदर एवनोसै बेनि उनावहाय आङो दालिबो संगोन ओमफ्राय आं फारसेथिं दालि जानखानो नागिरदों दालिखौ कुकारावहा संना होखानोसै थाव सेरनानै लाखाबाय आं फारसेथिं माने कुकारावहा दालिखौ संबाय ओमफ्राय आरो फारसेथिं ओमफ्राय बेदरखौ एवबाय आरोना मोननै थाब जानायनि थाखाय आरो बेदराबो नै आंहा मोननोसैयानो लोगोफोर मोनहां जाबाय आरोना बेनि उनावहाय आङो मैथाजों नाजों संनो नागिरदों आरोना लोगोफोर ओमफ्राय नाखौ सुनानै दोनफैखाबाय ओमफ्राय मैथाखौ आङो फ्रिजआव दोनदोंमोन आरोना ओमफ्राय बेखौ लायनो थांगासिनो दङ मैथाजों संनोसै बाथोन बायदि एवनोसै आरोना ओमफ्राय हामा जाजानो गिनानै फ्रिजआव दोनदोंमोन आरोना ओमफ्राय दालियाबो मोनहां जासिगोन ओमफ्राय आं मैथाजों नाजों बाथोन एवनोसै आरोना लोगोफोर मैथाजों बाथोन मैथाजों नाजों जुदि एवोब्ला सोरबा माने बेलेग सङो आरोना ओमफ्राय आंनि स्टाइलावहा आं सङो नाखौ संग्रोनानै दै होना गोदौ होनायनि उनावसो आङो मैथाखौ बिदि होनानै होयो आरोना ओमफ्राय बेलेगफोराबो सोरबाबा मैथाखौ संग्रोना नाखौ होयो बेबायदि माने बेलेग सङो आरोना गावबा गाव ओमफ्राय आंहा बिदि सङो आरोना नाखौ फ्राय खालामना लाग्रोनानै गोदौबाय थायोब्लासो आं मैथाखौ होयो आरोना लोगोफोर ओमफ्राय मैथाया बाथोनाबो आंना मोनसिगोनानो लोगोफोर ओमफ्राय बिथिंबो दालिया मोनसिगोन ओमफ्राय नै गोथाव नुथारबाय लोगोफोर ओमफ्राय संखांनानै आं आंनि रुमाव दसे फैबाय रेस्ट लानो थाखाय बोथोराबो गरमथार जादों नालाय दसे फेन लानोसै आरोना ओमफ्राय दसे उनाव आरो ओंखाम खुरनानै होनांगौ नालाय
ओमफ्राय आङो दायो सानजौफुनि ओंखाम खुरनानै हैग्रोनोसै गासैनोबो ओमफ्राय बिनि उनाव ब्लगखौ स्टार्ट खालामफिनगोन ओमफ्राय आं खोमानि खिराखौबो फुबाय नै खोमाया खिरा गाननो हायाखै बोरैबा साबाय थादों बेनिखायनो आं खुबाय दायो गानफिननोसै खानायखौ आङो ओमफ्राय बिदि लाबाय थानो बाबाय आरोना ओमफ्राय आं खानायखौ खाथबनानै लानोसै खानोसै ओंखाम राननायाव डिस्टार्ब जायोना ओंखायनो बिदि खाना लानोसै वाव बिथिंखौ खानोसै आं बिदि खानानै ओमफ्राय ओंखाम खुरना हैनोसै आरो स्र' नुलायलायबाय बिदिब्ला लोगोफोर ओंखाम खुरना हैग्रोनोसै आङो नेक्स्टआवहा लोगो मोननोसै ओमफ्राय दायो लोगोफोर ओंखाम खुरना होखांबाय आंबो जाखांबाय ओमफ्राय ओंखाम जाखांनानै आं आंनि रुमाव फैबाय ओमफ्राय दसे रेस्ट लानोसै आरोना दायो 1टा जादों ओमफ्राय दसे रेस्ट लाखांनायनि उनावहा बेलासे जोंहा फट'शुट दङ आरोना ओमफ्राय जोङो मबाइलजोंनो फट' लागोन ओमफ्राय उनाव देलायफिननोसै आरोना दायो आङो गिलायलायबाय आं सैमाया सोंना होदों ओमफ्राय आं दायो रेस्ट लाग्रोनोसै आरोना दसे आधा घन्टासोबाबो रेस्ट लानोसै ओमफ्राय नेक्स्टआव लोगो मोनसिगोन ओमफ्राय लोगोफोर दायो आङो मोखां आरि सुखांनानै फैबाय आरोना ओमफ्राय दायो रेडि जानानै लाग्रोनोसै नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना ओमफ्राय आं मा दख'ना गानगोन मिथिला नायग्रोनोसै मा दख'ना दङ आंनियाव फाइनालि लोगोफोर ओंखारखांबाय जोङो ओमफ्राय आङो नै आसानबो गानबाय मंगलसूत्र गानफिनबाय हाबा जागोदान बायदि जाबाय जार' दायो जोङो फट' लानो थांसै बाहेराव लाइटखौ अफ खालाम न'आवनो लागोन न' बाथौ मन्दिराव लानोसै ना आंनि चप्पल सेन्देल गाननि गरम जाजोब्बाय माथो जों न'आवनो लागोन ओमफ्राय लामाथिं मोननैसो लागोन आरो